खुलुमबाय फुंबिलिनि खौराङाव बयखौबो बरायबाय। दिनै 30 जुन 2024 दासिम मोननैसो खौरां लानानै फैदों। आसा खालाम बयबो खौरांखौ खोनासंलांगोन होनना। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ तामुलपुरनि लथिबारि आरो दिखिफुथायाव सिखावफोरनि उदखार। सिखावफोरा हरनि समाव रांजों लोगोसे मुवा बेसादफोर लानानै थांदों। सना आरो रुफाजों लोगोसे नोगोद 60,000 रां आरो मबाइलखौबो लानानै थांदों। लथिबारियाव जादब दासनि सनानि गहेनानि गलानिफ्राय 3 लाखनिबो बांसिन बेसेननि सना लानानै थांदों होननानै फोरमायदों जादब दासआ। दिखिफुथायाव थानाय डिजेन डेकानि मबाइल गलानिफ्राय सिखावफोरा नोगोद 60,000 रां आरो गोबां मबाइलबो लानानै थांनाय जादों होननानै फोरमायदों। नैथि खौराङाव दङ जिअ आरो एयारटेलनि रिचार्जनि बेसेना बारायसिगोन। मख'नो गोनांदि 3 जुलाइनिफ्राय रिलायेन्स जिअनि गोदान रेटफोरा गोहोम गोग्लैगोन, जाय हादरनि 472 मिलियननि बांसिन बाहायगिरिफोरखौ गोहोम खोख्लैसिगोन। बेसेन बांनायनि उनाव 5G आनलिमिटेड डाटाखौ 2 GB पार डे एबा बेनि बांसिन रिचार्ज प्लानफोरजोंल' मोननो हासिगोन। गुबुन फारसेथिं एयारटेलाबो प्रिपेड आरो पस्टपेड मोन्नैबो प्लाननि थाखाय रेटखौ सोदांदों। नोंथांमोना गोजाम बेसेनजोंनो रिचार्ज खालामनोब्ला 3 जुलाइनि सिगांनो रिचार्ज खालामना लाखादो। थामथि खौराङाव दङ गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मार्कशीट केलेंकारिनि जाथाया सोराङाव फैबाय। गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मार्कशीट केलेंकारिजों लोब्बा थानाय 9 सुबुंफोरखौ पुलिसआ हमबाय। बरपेटा पुलिसनि गोख्रों संदाननायनि गेजेरजों 9 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। मख'नो गोनांदि रांनि लेनदेनजों मार्कशीटआव नाम्बार बारायनायनि गोख्रों अजद खालामदों मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरिनि हेंथायै। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि मार्कशीट केलेंकारिनि जाथायनि सायाव गोख्रों नोजोरजों संदाननो बिथोन होनाय बादिनो दासान्दि केलेंकारिनि सायाव आसाम पुलिस आरो CIDआ गोख्रोङै संदानगासिनो दङ। हमजानाय 9 दायनिगिरिफोरनि मुङा फारियै मुलुगसोलोंसालिनि बिबानगिरि कृष्णन मूर्ति, इस्माइल हुसैन, आलमगीर खान, मइनुल हक, हामेस उद्दीन, अमिनुल इस्लाम आरो आबुल बाशेर। बिसोर दायनिगिरिनि हेंथायै 74/24 नम्बराव गसर थिसननानै 468/120B, 467/47420 IPC धारायाव हमनाय जायो। ब्रैथि खौराङाव दङ जनाय ओनसोला दैबानाजों लोमसावजादों। धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जनायनि मोनसे गुवार ओनसोला दैबानाजों लोमसावजादों। जनायनि रामदन दिखारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय गोबां गामिफोरा अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दिखारि दैमानि दैबानाजों लोमसावजादों। थांनाय शुक्रबारनिफ्राय जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव रामदन दिखारि गामि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं, 2 नं आरो 3 नं जामुगुरि, 1 नं आरो 2 नं उलुबारि, लंखाबायदिजों लोगोसे गं 15निबो बांसिन गामिफोरा आबुङै दैबानाजों लोमसावदों। दैबानाजों भुगिनांनाय रोजा रोजा नखरफोरा थानाय, जानाय, उन्दुनायफोराव गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो बेनि अनगायैबो फरायसाफोरा फरायसालियाव थांनाय, सरासनस्रा सुबुंफोरा हान्था मेला खालामनायाव गोबां जेंनाजों भुगिनानै दङ होनना गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों। बाथि खौराङाव दङ 7 बोरमा सिखावफोरखौ पुलिसआ हमदों। थांनाय मोनायाव सथिया पुलिसआ 7 बोरमा सिखावफोरखौ स्कर्पिय' गारिजों लोगोसे बोरमाखौ हमनो हादों। थांनाय समबाराव सथियायाव बोरमा खावनायनि जाथायखौ लानानै गोख्रों संदाननायनि उनाव सथिया पुलिसआ बोरमा सिखावफोरखौ हमनो हायो। सथिया पुलिसआ गंसे स्कर्पिय' AS12M6507 नि गंसे गारियाव बोरमा खावनानै लाबोबाय थानाय समावनो सथिया पुलिस बिफानआ होसोनानै सिखावखौ हमनो हायो। बोरमा सिखावफोरनि मुङा फारियै फानफुरि कासेम आली, रुबुल आमीन, इस्माकुल हुसैन, जफुल्लाह हक आरो असमत आली होनना मिथिनो मोननाय जादों। द'थि खौराङाव दङ GCL सोद्रोमाफोरा भिडिअ दैथायहरदों। मिथिस'हायै थावनिनिफ्राय खौरां बिजोङाव ग्रेटार कच बिहार लिबारेशन अर्गेनाइजेशन गुसुङै GCL सोद्रोमाफोरा भिडिअ दैथायहरदों। खायसे हिन्दी राव रायज्लायग्रा लाइमोनफोरा GCL आव जइन जानानै आखायाव गावग्रा हाथियार लानानै ग्रेटार कच बिहार इउनियन टेरिटरि दाफुंना होनांगौ होनना दाबि दैखांदों। स्निथि खौराङाव दङ दुधनैयाव जानाय जाथाय। हिरण्मय खाख्लारिनि न्याय मोननांगौनि दाबिजों क'क्राझाराव एबसुनि बानजायनायाव सोमावसारनायखौ दोनथ'बाय होनना फोसावो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। भिडिअनि गेजेरजों खोनासंलांदो। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन आफादनि जि मोनसे जथाय सोमावसारनाय दुधनै गेंरेप इन्सिडेन्ट आरो हिरण्मय खाख्लारिखौ बारबारिक भाबै मार्डार खालामनायनि एगेन्स्टआव जि जोङो साननैनि धाराबाहिक जि आन्दलन लादोंमोन, जोङो बे सोमावसारनायखौ जोङो दोनथ'बाय आरो जोङो सोमावसारनायखौ आबुङै जोङो उइथड्र खालामाखै, बेखौ जों दोनथ'दोंसो। खारन न्याय बिसार जि बिसार प्रक्रिया जि जास्टिस बे जिहेतु माने सिस्टेमेटिकेलि सम लायो, बेखायनो जोङो फास्ट ट्रेक कर्टआव
गोख्रै खम समनि गेजेराव न्याय होनांगौ, फासि होनांगौ बा माने डेथ पेनाल्टि होनांगौ होननानै जोङो दाबि खालामदों। दा दोनथ'नायनि गुबै जाहोना जाबाय दहाय फुंनि समनिफ्रायनो मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि डाइरेक्सन निर्देश बायदियै आसामनि मन्त्रि पीयूष हाजरिका, आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवा बिथांमोना जोंजों टेलिफनिक कनभारसेसन 3 टाइम्स खोलोबथाम लेभेलनि डिसकासन जों बिथांमोना रायज्लायहरदों। आरो बे बेलायाव बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो गासै बे आन्दलन न्याय बेबस्था सरकारनि एक्सननि सायाव बिथाङाबो एक्टिभलि खामानि मावगासिनो दङ, सावरायबाय थादों। आरो आसामनि मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो दाख्लै बिथाङा माने बिनि सायाव खोथा बुंदों। आरो नैबे सरकारनि इनिशिएटिभ एक्सननि सायाव बिथाङाबो गिबि मन्त्रिखौ प्रेसार होदों। दा बेखायनो बे गासैनिबो इनिशिएटिभआव दिनै बे समाव आसामनि मन्त्रि जयन्त मल्ल बरुवाया दुधनै फारसे थांगासिनो दङ। दसे समनि गेजेरावनो बिथाङा दुधनैयाव बालापारा गामि हिरण्मय खाख्लारि, जाय दुखुथिया जोंनि हिरण्मय खाख्लारिया अन्याय इनाय भाबै बुथारजादोंमोन, बे दुखुथिया न'खराव बिथाङा सहैनानै दुधनैनि मेडियाफोरनि गेजेराव एबसु आरो गासै बर' माहारियारि आफाद गौथुम गुबुन गुबुन हारिनि गौथुमफोरनि जथाय जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि जिफोर दाबिमोन फास्ट ट्रेक कर्टआव लांनाय, कम्पेनसेसन होनाय, दायनिगिरिया जाहाथे स्ट्रंनिफ्राय स्ट्रंसिम पानिशमेन्ट मोनो, माने डेथ पेनाल्टि मोनो जि दाबि दङ, बे दाबिखौ सरकारा कारजकरि खालामनानै एक्सन लानानै मावलांनो होननानै बिथाङा जोंनो प्रतिश्रुति होदों, बिथाङा आश्वस्त खालामदों। आरो जोंहा बिथांनि बेबायदि खेबनै खेबथाम बारे बारे जोंजों कनभारसेसन बा सावरायनायनि उनाव जोङो सरकारनिसिम फोथायनाय लाखिदों। बिथांमोननि इनिशिएटिभखौ जोङो बिसास खालामदों, वेलकाम खालामदों। सोमावसारनायनि उनावसो सरकारा दिनै सिरि मोनदों। सोमावसारगौमानि बिथांमोना दुधनै इन्सिडेन्टखौ गुरुत्वखौनो लायाखैमोन। माजबाद काण्ड, ढेकियाजुलि काण्ड, गुबुन गुबुन काण्डनि सायाव बिथांमोना बेस्थ, सुनिल गगৈ काण्ड, किन्तु दुधनै काण्डखौ बिथांमोना सिरियास लायाखैमोन। दिनै बिथांमोना सिरियासलि लानानै बिनि थाखाय फिजिकेलि दुधनैयाव थांनानै आफादफोरजों गौथुमफोरजों रायलायनाय आरो हिरण्मय खाख्लारिनि न'खराव थांनानै जोंनि दाबिखौ गनायना लानायनि गेजेरजों मावफुंनायनि थाखाय बिथाङा प्रतिश्रुति होदों। दा बेखायनो जोङो सोमावसारनायखौ दोनथ'बाय। सोमावसारनाया उननि समाव जिकुनु पर्यायाव जाफिननो हायो जुदि जोङो राइट टाइमाव जास्टिस मोनाब्ला, आरो दायनिगिरिफोरा जुदि बोरैबा आयेननि माने बेबस्था लानानै जुदि बिथांमोना गनायनि लामा लायोबा बिनि बिरुद्धै जोङो सोमावसारगोन। जोंनो जास्टिस नांगौ। आरो जोंनि सोमावसारबाय थानाय समावनो मैयानिफ्राय जोङो दिनैसिम लागातार साननै सोमावसारबाय। मैया हराव माने दिनै थांनाय मोनायाव हिरण्मय खाख्लारिखौ बुथारग्रा आरोबाव सासे दायनिगिरि, सानै दायनिगिरिया खारखोमानानै दङमोन। सासे दायनिगिरिखौ मैया एरेस्ट खालामदों आरो गुबुन सासे दायनिगिरिखौबो एरेस्ट खालामगोन होननानै पुलिस प्रसासना खोथा होदों। दा बेखायनो जोंनि सोमावसारनाया फिथाइ थायदों, बे ओरैनो दैयाव थाङाखै। आरो सोमावसारनायनि फिथाइनि गेजेरजों जोङो न्याय मोनगोन होननानै जोंहा फोथायनाय